Hello guys, गिबि-गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय नै बिमा फिसा जोंहा सानैबो माने साहा लोंगासिनो आरोना न' सिङाव लोगोफोर आंना भिडिअ खालामनायानो माने जि गोबाव थाब-थाबनासो खालामनाय जाबाय आरोना माने इन्टारेस्टआनो गैला आरोना लोगोफोर भिडिअ खालामनो ओमफ्राय दा दिनैसो खालामलायबाय आरोना ओमफ्राय नै जों साहा लोंगासिनो बिमा फिसा नै बिजाजोआ नै ओमफ्राय आंना ओमफ्राय नै मेथाइ लानानै ओमफ्राय माने हासबेन्डआ लोंबा रायदो आरोना सना माबा लोगोफोर आंना मैयायो गेस जानानै माने थानो हायाखै आरोना रायजोफोरनियाव माइ हानो थांनाया माने फोथारावनो उन्दुगुलायनाय जादों आरोना ओरैबायदि गेस जादों माने दालि खारै आलु फ्राय एवनानै जालांबायना आङो ओमफ्राय आंबो ओरैबायदि थानो हायाखै माने मैया फुङाव ओंखाम जानो ओमफ्राय नै दिनै फुं जालायलांबाय आरोना 24 घन्टा थाबाय आङो होमबाबो माने उदैया ओंखामखौनो उखैयाखै आरो होमबाबो ओमफ्राय दा साहाखौ लोंबाय बोराया रायदोसोमोन साहाखौ सोर लोंहांदों होननानै गाइखेर साहाखौ ओमफ्राय मानसिया सिफिहांदों होनना थगायजादों आरोना आंजों ओमफ्राय दा देखायलायबाय थानोसै आरोना लोगोफोर मा मा देखायनो हायो दिनैनि ब्लग भिडिअ नायलांबाय थादों नोंथांमोना ना मा होनो सोना बोरमा फिसादो सोला जागोन दायो मैयाबो ओरैबायदि मोखां गन्थं सोला जाजोबना मेथाइ जानायाव बेसेरा माबा खनोनो हायाखै ओमफ्राय मानो बामदो थेमा थायो खोमा बोरमानावबो नै गाइखेर मोनजानानै मालाय पिटुलिलि जालायदो नै नागिरफैबाय थागोन आरो नै मा नागिरदो हो जि आराम पिटुलिलि जाना दंलायो आरो बिमाया बाराखौनो जानो होआ मा नागिरदो हो आरो नागिरबावदो गैला बिदि माबायदि गोलबाय दं गेलेनो सोलाबा नै माबायदि मा गेलेबाय दं सोना दोङो बोरमादो सोला जाबासो नुवाखै बोरमायाबो मोनजायो नालाय ओरैबायदि ओमफ्राय खानोसै आरोना ओरैबायदि रोजा जादों ओमफ्राय बेखौ गांखंखौसो खानोसैब्रा आं गिदिरखौ थाब जानायनि नै मासे रोजा माने ओरैबायदि रोजा जाख'नो हालाय लांला आरो नै ओरैबायदि रोजा ओमफ्राय बालाना एखे माबा जाजोबदों बै न' खाथियावसो मोजां जागौमोन इयो ओमफ्राय लाया गिदिर जादमोन आरोना इयो माबायाव मा होनो बालाबारियाव बिराद मोजां जागौमोन माबा बालाबारिलायनो बिदि हा गिसि हासार गोनाङाव मोननांगौमोन ओरैबायदि जागौमोन बै न' खाथियाव ग्रौ जानायाव ओमफ्राय खाबाय आङो मुलि होनाय नङा लोगोफोर मेडिसिन जेबो गैया माने सिगाङावनो मेडिसिन होनायखौनो बिराद जाखाबाय आरोना जोंहा अयथासार मेडिसिन होनाय जाबाय आयौ दै गुदुङाव सोमहाबलायनासो जानांगौ माने ओरैबायदि फैगोन बोसोराव आगथिया फोनानै जागोन र' जोंहाबो एखे न' बानायनासो ना हागनाया न' बानायनानै फोनानै जागोन आरो ओइखौथ' न' बानायलायना बारु दै नांखागौ दैनि गोनांथिखा ओमफ्राय आं दा खाबाय थानोसै आरोना लोगोफोर गोथुलायखोनोसै बाथोनाबो रेडि जाबाय फाइनालि देखांबाय नै सिला जादेनानै होखांबाय आरोना ना गोरान दुन्दिया ओमफ्राय माबामोनलाय सामब्राम बिलाइ जाबाय रेडि जाबाय ओमफ्राय नै दहायनि लाइ मैगङा मोनबाय आरोना आंनि लाइ ओंख्रिया मैद्रुसो रुदो लोगोफोर मैद्रुसो जानांगौ मानोना थाव बांद्राय जाबा बोरैबा मोनो नालाय ओमफ्राय नै मा होनो कुन्दुलि भाजिया एवगासिनो आरो थेवबो दै होनासो फोमोनगोन माने थाव बांद्राय जाजाया नालाय ओंखायनो दैजों बांसिन फोमोननानै जानोसै आरोना आराम मोनलायो माथो दा नै एवबाय दं आङो बिथाङा ओंखाम उखैबाय ओंखायनो आंजों एसे दांफ्ला फैबाय आरो थाब मोनजानायनि नङाबाथ' दांफैखायानो हमवर्क लिरगासिनो नै आंना फिसाजोआ इदि सिदा फिसा लिरदै माने आङो बै माबायाव 2 लाइनाव लिरनो होआखै आरोना इयावनो आखर सिदा जाथों होननानै नङाबा उनालागि आखरा सिदा जायाना इनि थाखायनो आङो इयाव लिरनो होयो आरोना ओमफ्राय फुङाव लायाखै आङो बेलासियावनो लाना होदो बेलासियाव खारो नालाय ओमफ्राय नै लिरबाय आरोना सिदा जाहांबाय सिगांथ' एखौ गोरलैथार लिरोमोन आरो ओमफ्राय दा
रोङो रोंनाया होमबाबो आखर सिदा जाथों होननानै लिरनो होगासिनो आरो ओमफ्राय नै इयाव हमवर्क लिरनो होलांदो नै 1 2 3 निफ्राय 50 सिम लिरनो होलांदो ओमफ्राय नै इयाव बिदि लिरनो होदो आरो ओमफ्राय गावआबो मिथिखाबाय आरोना बिदि होबाथाय मा लिरनांगौ आं खोन्थालायनाङा आरो गावआनो हारसिं लिरफैयो नङाबा लेखाखौनो नायामोन आरो इयो थिनबाबो ओमफ्राय दा गावआनो बिखौ इयो बिदि लिरना गालांदोंना ओमफ्राय इखौ मिथिसिगोन आरो इयो हारसिंनो लिरगोन दा गोसोखांनानै आं जेबो खोन्थाया ओमफ्राय इखौबो गावआ साननानै लेखायाव नायनानै लिरगोन आरो एसे बावगारो आरोना फरा माब्रैमोन फाइभआ माब्रै होननानै ओमफ्राय दा दंखायो नालाय इयो इखौ साननानै लिरसिगोन आरो ओमफ्राय दा एसे मानसिया देरबाय नालाय मालाय हारसिंनो गोसोखां लिरो ओमफ्राय आंखौबो दाबो थिनाखै गावआनो हारसिंनो मालाय गोसोखांनानै लिरफैदो आरो आं लिरनो सिखायहैनो दै होनलायना ओमफ्राय मखस्थ'आवबो लिरनो सिखायदो सना मखस्थ'आवबो लिरनो सिखाय ओमफ्राय मखस्थ'आवथ' फरायनो हाखाजोब्बाय नालाय गासिखौबो ओमफ्राय मखस्थ'आवबो लिरनो सिखायनांसिगौ आरो कालार ना बाबाया बायना होदो आरो बायना होबावगोनसो आङो दे होमबा लिरबाय थादो मा माबायाव मोनदो मोनदोसो माबा स्कुलनि स्कुलनि फाखायाव गोलैना दं ओमफ्राय नों लाना फैबाय सोरबानि दे लिरदो दै ओंखाम मोनजासिगोन ओमफ्राय नै सिदा जाबायानो आरो दाना जाबाय नै रेडि जाबाय जोंहा कुन्दुलि भाजियाबो रेडि ना बाथोन लाइ मैद्रु नै हरनि आरोना आं जानो होनना दोननायमोन ओमफ्राय दा सासेयानो जाग्रोबाय उखैद्रायथारबायनो बेसोरा आंहासो 24 घन्टानि बारा जाबाय आरो ओंखाम जायैया होमबाबो दाबो ओंखामखौनो उखैबावाखै ओरैबायदि आंहा जि सुनानै दासो सुखांदो लोगोफोर 10ता बाजानिफ्राय ओमफ्राय कारेन्टबो गैया मोनबो गैया ओरैबायदि सुगासिनो नै मालाय बिथाङा चल उन्दुलांगासिनो आरो ओमफ्राय दा आं नै बिथाङा गस्ला सुइटार नागिरना हैनांगौ आरो हाथायाव दिनै देवबार हाथाय इयाव नागिरनानै थांनांगौ ओमफ्राय दा ओंखारनो जादोंना जायाखैथाय मिन्थिया उन्दुनासो दंगासिनो हाजि बुजा जि सुबाय आरो ओमफ्राय ओंखारनोसै आरोना नायनोसै माबायदि मोनो आंनि फसायनायखौ मोनो ना मोना नैबे बिथाङा बायना होनो हागोन ना हाया आंनो नै आंहा बोरायजों खानाय हजागासिनो आव फ्राद होनलायलांदो ओरैबायदिनो जि जेथो जाना दं आरोना मैयायो आङो मा होनो खर' लोमनानै थांदोंमोन माइ हानो ओमफ्राय खानायबोथ' हखादिया फुङाव हलांनायानो हगासिनो आरो बेजों हजाबाय आङो जि सुना मेंदों मासे सायदो आंनि खर'आ बिराद सायो थेमाबो नायजोनो हाखाया आरो ओंखायनो खर'आवबो थेमा लानो हाखाया आङो हगासिनो दे हबाय था मोजां दे आइदै ओमफ्रायो हाथायाव थांसै ना आनिया थांगोन थाङा थांगोन इयो माने जों गैयाबा बेरायना थाहैनो लुगैनानै थाङा होनबाय थायो आरो बेरायनो मोना खिन्थु जेराव मेरावनो थांनो मोना माबायावबो थांगोन माबायाव थांगोन आंबो थांगोन एसे गोबाव जाबोगोन जोंबा ओरैबा आजिखालि 2टायावनो मोनाय जाना न'आ ओरैबायदि जाबाय दे मोनफैबाय नै बाजारनिफ्राय जों गस्ला सुइटारखौ लाबोमारबाय आरोना आङो मा होनो गोबायसो लाबोबाय रोजाखौलाय बहाना ओरैनो दसे थांनायाव एसेल'सो गाननाय नालाय गोबाखौनो लाना फैबाय ओमफ्राय बेयावनो जोंखायो गोबाबाबो दामानो ना जि जोंखानाय गाननाय बारा बिमा फिसा एखेसो लाना फैबाय जोंहा ओमफ्राय बेयो आंनि फिसाजोनि स्कुलाव गाननो थाखाय आरोना सिङाव नांगौना लंपेन्ट इयो मोदानदों ओमफ्राय नै बेबो फाख्रा ओमफ्राय ड्रागनखौथ' जाजोब्बायानो नै जाबाय आंबो जाबाय गोथाव मोना आं गं फारनैखायनो दावबा लाना फैबाय ओमफ्राय फोथा लाबोबाय एसे फिसा फोनसै होननानै जाबाय आरो बेखिनियानो इयो माबासो मा होनो इखो करपुल मोदोमग्रा ओमफ्राय नै मायाव फोनग्रा जिफोराव सोना दोनग्रा ओमफ्राय इयो जुखाम आरोना गायनो लाबोबायानो मालाय मालपुवाखौ जाबायानो आरो ओंखाम उखैनानै ना ड्रागनखौथ' जाजोब्बायानो गजा होमबा बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन आरो ना